जे एमाव गाखोबाय नै जोंहा बिराद थिखिनिसिम गरम दाखाबाय लाजारिया बरियाना दिनै फार्स्ट टाइम गाखोजेनबाय आङो माथो बोरैबा मोनथारो सिगाङाव गाग्राया नै बिदि मोनसे सिंगलमोन आरो नै बिदि सिंगलमोन गाग्राया ओमफ्राय दा नै गुवार बानायना होबाय नै बिनिफ्राय ओरै बिसिम गुवार बानायना होबाय आयौ रिउ रिउ नुहुरखायो नै फिसा फिसा नुहुरो मानसिफोर नुवाखै आयौ रिउ रिउ नुहुरखायो नो मानसिखौ गोरलै गोरलै नुहुरो बोगथाजोब्बाय आं खिन्थु 10x नै 10x बोगथाजोब्बाय आं नै लागाव दिनै जों लागोनि जे एमाव फार्स्ट टाइम गाखोजेनबाय जोंना न'आव जोंना न'आव नै खिन्थु औ फिसा नुहुरो ना गाहायाव लामाया ओमफ्राय नाहरदो नै लामा डाइरेक्ट मोखाङावनो फोथारा नै आयौ बेफोर भिडिअ खेबनो मोजां जागोन फोथारा नायलाय फोथारा बिराद साइस नुहुरो माथो फोथारा साइस नुयो माथो वाव नालाय फोथारा जा साइस नुयो बेनिफ्राय नाहरबा मबाइलाव नायालासिनो आयौ लोगो बरिया नुखायो माथो बागानखौ साइस नुथारना हाजो बायदि औ बिराद साइस नुहुरो वाव माइरि फोथारा जा गुवारखा ओमफ्राय आयौ बरिया जे एमाव नै ओमफ्राय नै जोबथाबाय नै बेनो बै थालासिम गाखोनो हाया नै माथा मोनसेमोन नै माथा नोंलाय ओरैजाय आयौ ओइ खर'सो ओरैनो गाखोफैदोलै निभाय आयौ बरिया खालाय माइरिबो नै जे आयौ बोरैबा ग्रं ग्रं मोनो ओरै गाखोलांथारना दै बोखोगासिनो दङ दायो मेचिन सालायगासिनो नै आयौ नै बैलाय मेचिन सालायगासिनो लागाव गिलु बालु जल जीवन मिशननो ओमफ्राय जोंना न'आ हनै बैनो नुहुरबाय जोंना न'आ बेनो आरोना ओरै औवासुं बारिखा ओंखायनो बरिया जोंनि गामिखौ नायदो नै ओमफ्राय रायजोफोर जोंनि गामिया नैबे जोंनि न' जाहैबाय ओमफ्राय ओरै नाहरदो आयौ नै बरिया जोंनि गामि बियो औवा बारि जोबखा आरोना नै ओइलाय गामि न'फोर दङ नै ओरैजाय बरियाना रायजोफोर गिलु बालुनो आयौ ग्रं ग्रंखा नै रायजोनि गुदाम बियो नैबे माइ मारा होग्रामोन बियो खलसिला नै ओरैजाय थांबाय बिथिंजाय नेसनेल हाइवे मोनगोन आरोना 31C राजा लामा मोनहैगोन बिथिं साहा जाबाय आरोना जोंनि गामिनिफ्राय साहा जाबाय ओमफ्राय बिनि ओरै खोला फारसे बेजों ओरै सिम्बोरगाव थिनालि क'क्राझार थांबाय बेजों क'क्राझार रायजोफोर ओरै खोलाहा जाबाय आरोना बिदिनोसै जोंना गामिया नै बिराद बैबो जोंनि गामि आरोना बैथिंबो जोंनि गामि ओमफ्राय नै गामिनि फोथार बियो बिराद समायना नै वाव बिराद नाइस बिउटिफुल बिराद समायनाखा जोंना गामिया नै जुखाम बागान थास' बागान आंनाव जुखाम बागाना हनै जागासिनो सबाय बिमा बागान जोगोनार बागान बैसां जालाजोब्बाय आंनाव नै माहाय बैसां जालाजोब्बाय आंना बैसां जालाजोब्बाय नै न'आ नै जोंना बोरायरायसै आरोना मोजां पाक्कानि गैया जोंहा बिदिनो ओंखारलांसै वाव एबार गाखोनो मोजांसिन जाबाय सिगाङावथ' थं थं गन गंसेल'मोन बै गोसोमसोम नुनाय गोथां गोथां नुनाया बे सिंगेलल'मोन गाखोनो बिराद खस्थ'मोन गिनांगौमोन आरो दा एबार एसे इजिसिन जाबाय गुवार बानायफिनबायना वाव